आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ खावलायो जे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो फारि फारि खोथाफोरखौ बुजिजोबनो हागोन जोबजासिम नायथारनांगोन नङाब्ला सा साज्रां नायोब्ला भिडिअनि गुबै थांखिसिम नोंथांमोना सौहैनो हानाय नङा आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबोद इन्टारेस्टिं मोनगोन मानो बेवहाय आरो गोबांथार भिउवार्सफोरनि कमेन्ट्सनि गेजेरजोंहाय माखासे खोथा सोंहरनायनि फारसे आङो बिथांमोननो रिप्लाइखौबो हरदों बेनिखायनो नेगेटिभ प्लास पजिटिभ मोननैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन आरो स्पेसियेलि नेगेटिभ जायफोरा हरदों माने सापर्टआथ' थायो बयहाबो गावबागाव सापर्ट थायो गिदिर बाथ्रा नङा स' मोजां गाज्रि नायलांदो जोबजासिम नायदो बिथाङा बुंदोंमोन बे नोंसोरनि BPFनिफ्राय खारनाय मानसिफ्रा मोजां नङा खारनायखौ हेल' SB ब्लग चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय स' अलरेडि नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ जे रेवरेवार नार्जारि बिथाङा निमाहा बिफिनबाय स' मानि थाखाय बिफिननो गोनां जाखो माने बुजिनो मोनखायो आरोना खोथाखौ जे दिनैनि समावहाय गोहोनि फारसे बिथाङा गावनो गंग्लायनानैहाय निमाहा बिफिननांबाय जिहेतु गावनि बेक्तिगत खोथाबो थाहैबाय मासि मोनसे बेबायदि मुहुर्त समाव जुदि बोख्लाय जानांगौबा जोबोद लासिंसिं अब्लाबो बोख्लाय जाबाबो जायाब्लाबो जेखिनि रेपुटेसन दंमोन बेथ' अलरेडि थांखाबाय बिथाङा जे निमाहा बिफिननो गोनां बाध्य जाबाय बा बिथांखौ बिफिननो गोनां बाध्य खालामबाय दा बे जेन' हक आं बिनि फारसे आरो गोदानै बुंफिननांगौ दङ होननानै सानाखै नाथाय मैयानि जितु भिडिअ आं दा होना दोन्दोंमोन बेवहाय गोबांथारानो कमेन्ट्स हरदों बेवहाय आं माखासे कमेन्ट्सफोरखौ नायबाय बेनिफ्राय मोननैसो कमेन्ट्सनि फारसे आङो रायजो राजा नोंथांमोननोहाय फंनैसो खोथा बुंनो होननानै सानदों आरोना एन्ड स' बेवहाय सासे जोंहा भिउवार्स बिथाङा लिरना हरदों बेनिखायनो हाग्रामाया 19 जन देरहानाबो सरखार दानो हायासै थोंजों आरो सादा सिदानि थाखायनो होननानै बुंदों दा 19 जन देरहादों एक्चुअलि 19 नङा 18 जन 17 जन देरहादोंमोन सरखार दानो हायै बाथ्राया दा मेजरिटि एबसलिउट मेजरिटि मोननायमोनब्लाथ' हागौमोन दा बेवहाय जुदि स्टेटआनो गोसो होखादोंमोनब्ला आरो बेलाफारसेथिं बे हल प्रसेस जिहेतु BTR सुक्तिनिफ्राय लानानै UPPL गभर्नमेन्ट फर्म खालामनाय BJPजों एलायन्स जाफानानै बानायनाय बे गासिबो टटेलि मोनसे प्रि प्लान खामोन बेनिखायनो बेवहाय आङो गोदानै माबा मोनसे बुंनो दङ होननानै सानाखै बयबो मोनथिखागौ जे थामथि गोरोबथाया बोरैहाय जानाय आरो बेनि सिङावहाय मा रहस्य दङ बेफोरखौ सोरनै सावरायोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोन बेनिखायनो थोंजोङै आं बुंबाय जे बे मोनसे प्रि प्लान खामोन सुक्तिखौ लानानैबो आरो लोगोसेनो स्टेटनि फारसे जोंनि काउन्सिल अफ इन्ट्रेस्ट हरनाय आरो हरखाबै सर्बानन्द सन'वाल स्टेटनि CM एक्जिस्टिं CMखौ जथ' होनानै गाव CM जानाय बिथांखौ रायजो सभायाव दैथायहरनाय स' बेनो स' बेफोरखौहाय गोथौयै सिन्था खालामोब्ला नोंथांमोना बुजिनो हागोन बेनिखायनो दिनैनि समावहाय बे मोनसे BTR सुक्तिखौ लानानैहाय बिराद गिदिरथार जोंनि गेजेराव माबा मोनसे एचिभमेन्ट जादोंखौ आं सानाखै जायनाखि जोङो दिनैनि समाव मोगथाङाव नुबाय जे दिनै गोबांथार माने जोहोलावफोर सेक्रिफाइस खालामनायनि उनावबो दे मोनसे समाव बुंदों सेक्रिफाइसखौहाय माबा मोनसे मोननो थाखायल' खालामा जिहेतु बिथांमोना समायखिरा लानानैहाय हारिनि फारसे गावनि जिउखौबो गारगोन होननानै बुंनाय बाथ्रा दङ अब्लाबो जों जिमानथा सुक्ति जानायखौ नुबाय सेथि नैथि बेफोरावहाय जोङो नुबोदों जे गोबांथार माने जायफोर भलिउन्टारिलि सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बिथांमोना माबा नङा माबा मोनसे मोननो हादोंमोन नाथाय थामथि गोरोबथायाव बेबायदि होनानै रादायबो होदोंमोन जिहेतु बाट आनफर्चुनेटलि बे जाफुंसार महर मोनाखै लोगोसेनो फाउन्डार बिथां सासे सिगनेटरि बिथाङाबो दिनैनि समाव जेलाव दङ मोनसे मेसेज लिरना हरबावदों जोबोद इन्टारेस्टिं दे आं नामखौ मेनसन खालामथ'ला स्क्रिनाव आं होना दोनबाय नायबानो जाबाय हाखर दङ होननानै मिथिखाना आरो सु दं होनना नुखाना थोंजों सिदा थांबा माथो गब्र'लांगोन आरो सु हाबजागोन
हाग्रामानि बिदि खायदाया मोजां जानाय नङा दे राजखान्थियाव पार्सनेल पॉइंट ऑफ व्यू जोङो नायोब्ला मानगोनां हाग्रामा सारनि जितु लीडरशिप क्वालिटी ना अप्स एंड डाउन गोबांथार जाबोदों जों जाखिनि नुदों बेखौसो जोङो बुंनो हागोन बाट ओवरऑल जोङो नायोबा बिथांनि जि लीडरशिप क्वालिटी समाजनि थाखाय उन सिगां मा जादों मा जायाखै आं बेखौ रायखांनो सानाखै बाट ओवरऑल माने बिथाङा सादा सिदा थोंजों बाथ्रा बुंनायनि थाखायनो दिनैसिम बिथांखौहाय रायजो राजाफोरनि गोसोआवहाय बहाबा नङा बहाबा अननाय आरो सिबिनाया दङ दासिम जायनि जाहोनाव दिनै 17 देरहानायखौ जों नुनो मोन्दों मोनसे बिराद गिदिर थामथि गोरोबथा जादोंमोन जोंनि गेजेराव जिहेतु दा फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ मोनसे एग्रिमेन्टबो होननानै बुंदों बेजों मुङानो बेसेबांबा गिदिर होननानैबो बुंनायखौ जों खोनानो मोन्दों आरो बेजों गोबांथार जोंनि जेंना जेंसिफोरा सुस्रां जासिगोन होननानैबो जों बुंनाय खोनादोंमोन अब्ला बेबायदि मोनसे सुक्तिनि बेबायदि मोनसे गिदिरथार सुक्तिनि मोनसे बारहावा बारफुनाय समावबो हाग्रामा सारा जे गावनि गोहोमखौ खोख्लैनो हादों बा रायजो राजानि अननायखौ जे मोननो हादों जायनि जाहोनाव स्टेटनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल पार्टी मोनसेया दिनै एबसल्युट मेजरिटी मोननाय पार्टीखौ माबोरैहाय खायदाजों बिथांमोना फज'नानै मोनसे पार्टीखौ लाबोदों जाहाथे बे मोनसे टटेलि बे रिजनेलिज्मखौ फोजोबनाय नङाबा मा रायजोजों थाङो नोंथांमोना बिनि फारसे कमेन्ट्स खालामहरनानै फोरमायहरनो हागोन नों इउजार दै सोरबा इउजार नाम मेनसन खालामाखै बिथाङा नों BPF खाय हाग्रामाखौ क्लियर होनखादों दा लंलि UPPL ओके बे मोनसे आं खनसेनो फिननायखौ होगोन आरो बे नोंसोरनि BPF निफ्राय खारनाय मानसिफोरा मोजां नङालै होननानै लिरना हरदों स' गासिखौबो आं खनसेनो रिप्लाइखौ हरजोबनोसै मोनफा मोनफाबा एसे लेट जालांगोन मोजां कमेन्ट्सफोरबो दङ आं नेगेटिभखौल' फरायग्रोदों दे UPPL नि पावारखौ नुबाय नोंसोर जेसेबांखि बखिया मानो BPF लाथिख' नोंसोर बायदि इउटुबारनो स्पेलिंखौबो लिरबावाखै मोजाङै आच्ছা जियानो हक इउटुबारफोरनि समाजनि दाखोर लिरदों जानांगौ बिथाङा आरो सासे लिरना हरबावदों BPFआ ओंखाम गैला जाम्बा जिर' जाबायनो मोजांबो लिरना हरदों आं मोजां पजिटिभखौहाय फरायथ'ला आं स्क्रिनाव ओरैनो होना गालांबाय नोंथांमोना नायनो हागोन स' बे गाज्रिखौसो माने आंनि फारसे बा जायफोरा BPFखौ हेड खालामो बिथांमोना मा बुंनो नागिरदों एक्चुअलि आं बेखौ नोंथांमोननो हरदों आरो हयथ' जाय लिरना हरदों नोंथांमोनाबो नायदोंबा आं नोंथांमोननो रिप्लाइखौ हरनि स' बे कमेन्ट्सनि फारसे रिप्लाइआ मोनथामसो पइन्टआव आङो क्लियार खालामनानै होनो सानदों फार्स्टआवनो बुंदोंमोन जे बे नोंसोरनि BPF निफ्राय खारनाय मानसिफ्रा मोजां नङानिफ्राय स्टार्ट खालामसै दा BPF निफ्राय खारनाय MCLAफोरा जुदि मोजां नङा होननानै मिथिखागौमोनब्ला दिनै बै BPF निफ्राय खारनाय बा देरहालांनाय बै MCLAफोरा UPPL आव जइन जाहैदों खायफाया BJP आव जइन जाहैदों दा बिथांमोना मानो थांदों मानो थाङाखै बेखौ जोङो बुंनो थांला हयथ' गावसिनि पलिटिकल केरियारनि लाबालाबनि थाखाय सिन्था खालामनानै बा सरकार गैया जिहेतु BPF आव बिथांमोना निश्चय गावनि भटार्सफोरनो माबा मोनसे होनो हागोन ना हानाय नंला स' माबा मोनसे मोनगोन नामा आसा खालामनानैबो खायसेया थांदों जेरैहाय सासे सुप्रिम सेक्रिफाइस खालामग्रा लिडार आरो बारग' NDFB नि आफादगिरिमोनबो संबिजित ग्रुपनि सावरायग्रा मानगोनां सावरायग्रा सार दा बिथांमोन बायदिया मा बुंनो सानदों माने बिथाङाबो BPF निफ्राय देरहालांनाय सासे बिजाथि
उन सिगां मामोन बिथाङा बेखौ जोङो बुंलायनाङा मोनथिखानाय बयबो बे सावरायग्रा बिथाङा दिनै मानि थाखाय UPPL आव जगदान हैखो बे मोनसेल' खारन जे दिनै सरकाराव जाय थायो हयथ' इन्डिपेन्डेन्ट MCL जानानै थायोब्ला आरो सरकारनि फारसे थाफानो मोनोब्ला बेवहाय सुबिदा मोननाय मोनैनि खोथा दङ आरो जिहेतु बिथाङा फार्स्ट गिबि खेबनि थाखाय पलिटिक्सनि गेजेरजों पलिटिक्सआव हाबनानै बिथाङा दिनै रायजो राजानि मोनसे सासे दैदेनगिरि हिसाबै जितु गोबांथार आसा थायो स' बेनिखायनो बिथाङा हयथ' सिन्था खालामदों जे आङो दिनै सरकार गैयैजों थाबाय थायोब्ला निश्चय बिथाङा माबा मोनसे अभाबथ' गोलैखागोन जिहेतु सरकाराव गैयाबा स' बेनिखायनो बिथाङा थांदों दा आं बिथांनि फारसे मा गाज्रि बुंनांगौ नामा दा सोर BPF निफ्राय देरहालांनानैहाय बबेहाय थांदों बाथ्राया बे नङा बाथ्राया बेसो जे BPF महरै जे बिथांमोना देरहालांदोंमोन आरो बै देरहालांनायनि जाहोनानो जाहैबाय रायजो राजाफ्रा अनसायनायनि गेजेरजोंसो बिथांमोना देरहालांदों दा पलिटिक्सआव बेखौनो बुङो नङा होमबा जे टाइम समजों लोगोसे बिथांमोना बाथ्राखौ बुंनो गोनांबो जायो आरो बेनि गेजेरावनो बांद्राय नंखायद्राय बाथ्राखौ बुंब्लाबो रायजो राजाफोरनि गोसोआवहाय असान्थि फैयो बा जोंबो बेनि फारसे बुंफिननो गोनां जायो बा नोंथाङाबो बुंगोन बयबो बुंगोन दिनै रायजो राजानि मावनो होनानै थांनाय व्यक्तिफोरा दिनै बेयाव थाब्लाबो बा बैयाव थाब्लाबो मावनांगौआथ' रायजो राजानि थाखायनो नङा होमबा दा बे बेलायावसो बाथ्राया ओंखारदों जे दिनै UPPL आरो BJPनि गेजेराव गावसोरो ज'है सरकार जेब्ला खुंदों माने बिथांमोननि गेजेराव मिलानो गैया बा बिथांमोना भितोरिया खोथाफोरखौहाय जेब्ला बेबायदि गेजेर गेजेर बुंफ्रुनानै होयो अब्ला बेफोरबायदि सिटुएसना नुजाथियो माने बे खोथाखौसो आङो फोरमायदों जे दिनै नायदो BJP आरो UPPL नि अबस्थाया थासारिया माबायदि दिनै मानि थाखाय बिथांमोननि गेजेराव दावराव दावसि बे दिनैनि नङा बे सिगांनिफ्रायनो बे जागोन होननानै मिथिखानाय आरो जिहेतु बेलाफारसेथिं स्टेटआव BJP दङ सेन्ट्रेलाव BJP दङ आरो नोंनि काउन्सिलालाय बहाथो इसिबां सिलालाय माथो खालामनो हानो दा बेनिखायनो जोङो आल्टिमेटलि जोङो बेखौ हमदांनो हायो मोनथिनो हायो जे दिनै काउन्सिला स्टेटनि आन्दाराव थायो आरो बेलाफारसेथिं स्टेटनि सायाव आरो जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो BJPनि दा स्टेटनिया माबा मोनसे डिसिसन लायोबा सेन्ट्रेला गाथियाव हरगोन अब्ला जोंनि काउन्सिला मा डिसिसन लानो हायो बे बेलायाव बेनिखायनो दा बै MCLAफोरा BPF निफ्राय खारनानै थांदोंबा नोंथांमोना दिनै UPPL पार्टिया दिनै बोजबदोंबा बे मोजां दिनै BJPया बोजबनायखाय गाज्रि दा खोथाया बेबायदि फैयो बेनिखायनो मावदोंना मावाखै बेनि सायावसो बिजिरनांगौ रायजोफोर BJPयाव थांदों सोरबाया UPPLआव थांदों नाथाय खामानि मावदोंना मावाखै नै बेनि फारसेसो दिनैनि समावहाय बिजिरनो गोनां बेथ' जालायबाय जेनेबा लिडारफोरनि बाथ्रा नाथाय थिग बिदिनो जों रायजो राजाफ्रा बेजों मा सोमोन्दो दङ जोङो देरहाहरनांगौ बिजाथि महरै जों बिथांमोनखौ देरहाहरबाय UPPLबाबो BJPबाबो BPFबाबो जेरै मोजां मोनदों ओरै देरहाहरबाय नाथाय बिथांमोनासो गाव गावनि दायित्वखौ पालन खालामनो रोङासै गाव गावनि मावनांगौ खामानिखौ मावासै जायनि थाखाय दिनै बिथांमोना बहाबा नङा बहाबा बेबायदि सोंखारि जानो गोनां जादों दा बेनो थोंजोङै हाग्रामा सारखौ क्लियार होननाय बाथ्राया बेनो जे बे BPF खायल' नङा BPFआ लाथिख' जाबाय जिर' जाबाय मोनजानाय नंलानि बाथ्रा नङा जोङो रावनिबो जाखायाखै बा नोंथांमोनाबो रावनिबो जायाखै सोरबा देरहानाय पार्टिजों सापर्ट दंब्लाबो रावनिबो जाखायाखै सोरबा जेननायजों दंब्लाबो बिथांमोनाबो रावनिबो जाखायाखै जोङो माथ्र' लुबैयो एज अ हल जोंनि जितु वेलफेयारनि खामानि दङ समाजनि खामानि मोजां खामानि डेभेलपमेन्टेल खामानिफोरा बेफोर जाफुंनांगौ दा बेयावहाय बेनिखायनो अपोजिशनबो रुलिंबो एज अ पार्टि बिथांमोना बे गावबागाव रल थायो आरो बेखौ मोजाङै मोजां रलखौ लानांगौ अब्लासो जोंनि गेजेरावहाय डेभेलपमेन्टआ फैयो दा जुदि जों बयबो देरहानायनि फारसेल' जुदि मोजां होननानै जुदि थाबाय थायोब्ला दिनै गाज्रिखौबो मोजां होननानै जुदि रावबो बेखौ बिजिरनानै होआब्ला निजेनो गोरोन्थि मावनायखौ जों माब्लाबाबो जों निजे नुवा
जोंखौ सोरबा आसि थुनानै फोरमायना होनांगोन बे ओरै थोरै मावनांगौमोन बे भुल जाबाय गोरोन्थि जाबाय होननानै सोरबा जोंखौहाय फोरमायनानै होयोब्लासो जों मोनथिगोन स' बेबायदिनो अपोजिशन प्लास रुलिं मोननैबो बिराद गोहोम मैखोम रल थायो समाजनि डेभेलपमेन्टआव पलिटिक्सआव बे बिराद मोनसे भाइटेल रल प्ले खालामो बेनिखायनो जोंहा भिउअर बिथांनि बुंनायनि फारसे आंना बुंनांगौआ बेखिनियानो बिथाङा बुंदोंमोन बे नोंसोरनि BPFनिफ्राय खारनाय मानसिफ्रा मोजां नङा होननायखौथ' दा स' बे आरो मोनजानाय मोनजायैनि बाथ्रा गैया जोङो सोरबा देरहायोब्लाबो सोरबा जेनब्लाबो जों बेक्तिगत उदैनि साननांगौनि बाथ्रा फैया बाट बेनो जे जिमान हायो लुबैयो बयबो जे बिथांमोना जिहेतु रायजो राजानि प्रतिनिधि हिसाबै रायजो राजाजों सायख'जानाय सासे नेता जाहैदों जिहेतु बिथांमोना रायजो राजानि अभाब अभियोगखौ बुजिनांगोन आरो बेबायदिनो खामानिखौ मावलांनांगोनबो अब्लासो बिथाङा पलिटिक्सआव गावनि पार्सनेल होन बा जि होन केरियारखौ लाबाय थानो हागोन आरो प्लास अनसायजागोन सिबिजागोन बेनो आरो बेनि फारसे आरो बेनिफ्राय आरो मा बुंबावनो दङ स' सिम्पल बाथ्रा दा सोर देरहायो सोर देरहाया बे सोरबा दाखोर इउटिउबारनि फारसे बेहा जिहेतु सासे भिउवार्सआ बुंहरबावदों आरो UPPL लं लिभ दाखोर इउटिउबार स' समाजनि दाखोर होननानै बुंदों जेसेबांखि बखिया मानो BPF लाथिख' नोंसोरबायदि इउटिउबारफोरनि समाजनि दाखोर UPPLनि पावारखौ नुबाय होननानै बुंना हरदों दा पावारा सोरनि मा बे जोंनावलाय मा गोहोम खोलैनो जोंलाय सासे कमन पाब्लिकसो मोजां गाज्रिखौ सायख'नाया जोंहाबो मोन्थाय दङ जोङो मोजां गाज्रिखौ बिजिरनानै गावनि डेम'क्रेटिकआव जेरैबायदि जोंनाव जि मोन्थाय होदों जोंनो बेखिनिखौ जोङो लानांगोन आरो बे मोन्थायनि गेजेरजों जोङो मोजां गाज्रिखौ बिजिरनायाबो जोंनि दायित्व जोंनि कर्तब्य बेनिखायनो बेवहाय सोरना बेसेबां पावार दं गैया बेजोंलाय जों कमन मानसिफ्रालाय मा लोब्बा दं आं जेरै सिगाङाव बुंबोबाय जाखिनि मावनांगौ बिथांमोना पार्टियाव जिखुनु पार्टियाव थाया मानो सरकाराव जाय दङ बिथांमोनाव जोङो बिखागोन जोंनो नांखागोन बा मावना होखानांगोन बिथांमोनाबो स' नैबेखिनियानो आरो भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायबा आसा खालामो नोंथाङा निमागोन एन्ड जायफोरा भिडिअ गोदान प्लिज साबस्क्राइब खालाम जुदि खालामाखैब्ला एन्ड मोजां मोनदोंब्ला शेयार खालामहरगोन डेफिनेटलि आसा थाबाय लोगो मोनसिगोन बिदिनो मोजां इन्टारेस्टिं टपिक लानानैहाय नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय